रंजा रंजा हाय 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 जय बांछाबानी जय बांछाबानी आरो बांसिन दङ जाबाय जाबाय खुलुमबाय रायजोफोरा मोसानायाव अखादेस बेसेबा समायना दिन जोंनि बे भारतला रंजा मोसा मोसा जय बर' हारिनि जय आइजो आफादनि जय धर्म आफादनि जय कृष्टि आफादनि जय बिटिआरनि मोसा रंजा मोसा मोसा रंजा रंजा बेसेबा नायनो गोनां नै बर' हारिनि समायना रमायना बर' दख'ना गाननानै मोसानाय रंजानाय रिबिनाय गासैखौबो रंजा मोसा मोसा जय बर' हारिनि जय बिटिआरनि रंजा मोसा मोसा बे नुथाया जादों जोंनि गवालपारा जिल्ला बर' बारदोलाव लानाय मोनसे नुथाय बेखौ नुनानै जे नोंथांमोना जेबो गाज्रि साना बेवहाय थामथि हराव जेब्ला मिटिंआ जोबखाङो होमब्ला गासिबो बोराय बेन्थ गासिबो रंजादोंमोन बे नुथायखौनो आं नोंथांमोननि सेराव भिडिअ महरै मोनसे एन्टारटेनमेन्ट हिसाबै नोंथांमोननो दिन्थिनो नाजादों बेहाय जुसुरांनि सिगाङाव थांनो थाखाय नोंथांमोनखौ नागिरना हरनाय जाबाय मानगोनां आइजो नोंथांमोना बेहाय जुसुरांनि सिगाङाव मोसाहैनांगौ जुसुराङाव नङा बेहाय बेनार लिरनाय दङ गिदिं जोंनि बे जिरायसालिखौ गिदिं आइजो नोंथांमोन रंजा मोसा मोसा रंजा मोसा मोसा आइजो नोंथांमोना बे जिरायसालिखौ गिदिंनांगौ बहाय फैदो आइजो नोंथांमोना बेहाय लामा हागारना होदो लामाखौ दिन्थिना होदो आइजो नोंथांमोन मानगोनां आइजो नोंथांमोन बहाय फैदो बे जिरायसालिखौ जों गिदिंनांगौ जय बर' हारिनि
मोसानायफोरा थांगासिनो दङ जोंनि बे जिरायसालिखौ जों बोसोरफ्रोमबो गिदिङो बेखायनो जों एबार बोसोरबो जों गिदिंखागोन बेखायनो जायफोरा मोसानाय लिबिनाय दङ बिथांमोना जोंनि बेवहाय बाहागो लानानै बे जोंनि जिरायसालिखौ गिदिंनो थाखाय सिगांग्रोनो जाबाय जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बिटिआरनि जय बर' भारतनि जय कृष्टि आफादनि जय जवाननि जय धुरुम आफादनि रंजा मोसा मोसा बेसेबा नायनो गोनां बेसेबा समायना बेसेबा लिबिनाय बेसेबा अननाय बेसेबा मोसानाय गासैबो बाहागो लानानै जोंनि बे बर' भारतखौ रंजा खुसिनो जों बोसोरसालिनि जथुम्माखौ जों बे बोसोराव जोबथा खालामनांगौ आरो फैगौ बोसोर जोंनि जाखागोन बेखायनो गासै लिबिनाय अननायखौ रायजोनि सिगाङाव लिबिनाय अननायखौ मोसानानै दिन्थिनाया जोबोर खुसिनि खोथा बेखायनो जायफोरा लिबिनाय अननाय मोसानाय गासैहा दङ बिथांमोनखौ फैनो थाखाय जों गुरै खावलायहरनाय जाबाय